गिबियावनो आं बोगोन माने सोरां मन्जु थियाटारनि मेनेजारजों शिब सारजों रायलायनाय आरोखि। माने थियाटाराथ' नोंथांमोननि ओनसोलावनो जोनोम जाजोबनाय नङा होमबा, हारिमु लाखिग्रा आरोखि थियाटारा जोंनि बर' हारिनि हारिमुखौ। दा आङो बे गामि खाथियाव फैनाय हिसाबै बे आदैनिसिम बै मेनेजार आदैनिसिम आं गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरबाय। बे आदैयाबो आंखौ सिनायखायो, मेनेजारा सोरां मन्जुना। दा आङो उन्दुबाय जानो हागौ आरोखि, बे खुलुमनायखौ आं बावहरबाय। जागायनोसै दानिया। मेनेजारा हाबैबाय आरोखि, ओरैनो सुर बर' सुद्द जाहां खोनायो आरोखि, गन्थं थाबथानाय बायदि, बे मेगन मोदैजों रायलायनाय नालाय। हाबैबाय, शिब सारा टेबोलाव दं आरो। शिब सारा सोंसै, बबेनिफ्राय फैदों फालाय नोंसोरलाय? शिबा सोंबाय आरोखि। दाना बे आदैया बुंसै आरोखि, जेनेबा आं बानायनायसै आरोखि, खोथाया बहुद गोबावसै। अवहेलन सर अदिरे बरपेटा सालबारफोर दिनै सानैसो आगान सुबुरै जादों। दिनै जोंनि सोरांमोननि थियाटारनि माखासे दामग्रा देग्रा आगजुफोराव गाज्रि जानानै दङ सार। बेखौ बानायहाय थाखाय दिनै सानाव एसे अनसुंथाइ मोनगोन होननानै दिनै सानैसो आगान सुबुरै जादोंमोन सार। एसे माबानो बर' सुदु जाथारबाय आरोखि। दाना सोंसै आरोखि, फाथ मा मा गाज्रि जादों फालाय बुंनायसाय, मिथियाब्ला बोरै जानांगौ जाखो? माने मा मा गाज्रि जादों बेखौ सोंबाय आरोखि शिब सारा। अबहेला सार, दायथ'ब्ला हारमुनियाव खारै गिटार आरो केसियाव आइस खालामनानै दङ सार। ए फाग्ला, बेखौथ' बे भलफोरावसो बानायनो माथो मोजांनो। बे आंनि लोगोफ्राबो माने दामग्रा दंथ', गोदो बे माने आन्दलन समाव जों ज' ज' दामलायबोग्रा। दाइनथ'फ्रा माथो बारा लानो, ओरैनो 6 थाखासोल'सो लागोन जों। बेनिफ्राय बे गिटाराथ' दोंसेयाव 2 लायो नामानो, 6था थायोथ', 2 खरिया 6थाजों 12 थाखा थांगोन आरोखि। बेनिफ्राय बेयाव माबा हारमनिया मोननै जिनिस थायोनो, गोदो बे आंनि लोगो सासे सिंगारा खिथारो, गराय थायो नामानो। ओमफ्राय बबे मोनसेया फालाय? अबहेला सार, गरायबो आरो बारजाबो गाज्रि जानानै दङ सार। बिदिब्लाथ' गरायबो बारजाबाय, 16 थाखासो लागोन बेयाव, आङो आन्दाज खालामहरदों आरोखि। खिन्थु बे केसिअ'आ इलेक्ट्रिकेल जिनिसथ', बेवहाय माने 35 थाखासो लानो हागौ। खिन्थु ओइ मेनेजारा बे मोनसे सिनखौ जि रागजों नोंखारो दै नोंखौ, बे राव गैयै फावथिनायाव मा सिख्लाफोरखौ ड्रेस फिसा फिसा गानहोयोमोनलाय हा, फाग्ला थांसै बेफोरबायदि जाङि गानहोबा सोबाना हाथायखौ होगोन आं मेनेजार। मोजां सोलि जादोंना रायजोफोर, गाराङा मिलायदों? जादों जादों। दाना बेनिफ्राय आङो हिन्दीनि ससे ससे होनसै, बेयाव गोदानथार आरोखि, आं आंगायखाबाय बेखौ। बोरैबाफोर बुंलिनबायोब्ला निमाहा होदो आरोखि। सिगाङावहाय फुजारि होनगोन, ओमफ्राय सेकेन्डआव अजय देबगान, थार्डआव अमरिशपुरि आरोखि। आं जागायनोसैबो दे रायजोफोर दे, फुजारि आनसै आरोखि। ये अच्छा हुआ बेटे, तुमने त्रिशूल को नीचे गिरने नहीं दिया, वरना इसका अपमान हो जाता है। दाना अजय देवगान होनसै आरोखि। मैं और मशीनी जो अपने फायदा के लिए कुछ भी कर डालते हो, जो माँ को ना समझते हो, वो मर्यादा क्या समझेगा। बिदि जालायनोसै आरोखि फिसा। ओमफ्राय दानिया अमरिशपुरि होनसै। इतनी मर्यादा तुम्हें जरूर समझता हो, ये खून लगा हुआ है त्रिशूल, माँ के हाथ में नहीं रखना चाहिए। अमरिशपुरि आरोखि। ओमफ्राय दानिया आङो नोंथांमोननि सिगाङाव अक्सयनि ससे होनोसै आरोखि। बेनाथ' बोखोखोना गारमाया एसे बोखोखो, एसे फिसा दबैनो एसे माबा आरोखि। नै खोनासंदालाय दाना। अरे काजल, मैं तो तुमसे बहुत प्यार करता हूँ ना काजल। क्या तुम मुझे प्यार करते हो? मैं तुमसे शादी भी करना चाहता हूँ Kajal. I love you, I love you. अक्सयनि आरोखि बे। ओमफ्राय दानिया ओरैनो बे बिग्राय दानिखौ खोनाबायना, ओरैनो सादारन रायलायनायखौ आरो बे फांसननिखौ गानावथ' गानसै। बेना गोमबा आरोखि बोरैबा एकदम ओरै जालायथारनोसै बेयो। दिनैनि देंखो मोनाबिलि बेखौ दोंसे मेथाइजों आंखौ रोजाबनानै बेखेवनो खावलायनायलाय आङो रोजाबनो आवगायबाय। जालायथारोना। ओमफ्राय ओरै जाथारनोसै आरोखि बे। मोनाबिलि रजे बेखौ आं मोजां मोनो, बेयो सैथो। बिदि जालायथारनोसै आरोखि बे स्टेला बेना बिदि आरोखि। ओमफ्राय रायजोफोर शिब सारनिखौ ससे होबावनो नामा? ओमफ्राय आं गान दोंब्रैसो खननोसै। गाव आवगायाव बे निउसाव होननायखौ होनोसै आङो। औ बेखौ होनसै आरोखि। কংগ্রেসে না আহিব এনেকুৱা নাভাবিব, কংগ্ৰেছে আহিব। আমাৰ বৰত মাজতো হয় কেতিয়াবা দাদা ভাই কাজিয়া কজিয়ে, আমি কম মাংস পাইছে ঐ বেছি পাইছে, এইটো হয় আৰু কি। কিন্তু কিবা এটা হ'লে এক গোট হৈ যায় আৰু কি আমাৰ बर' জাতি। ओमफ्राय जाथ'बाय रायजोफोर दे, दा गाना खननाया जानाय नङा, एसे हर थौबा गारमायाबो थौसिब जायो। रोजाबदिनि दे। ओरैनो आङो गाजा मेथाइखौ एसे उनाव खनसै दे रायजोफोर दे। आङो गोदान मेथाइ खनग्रोनि आं बानायनायखौ, जागोन ना? औ। थाखोमा मेगन खनाजों मानो नों।